हेल' ब्र मा खबर? दाख्लैसो आखाइखौ लानानै थाजाबाबायोलै जिर'सो जाफिनबाय नै फैगौमोन सिबायफोर गाज्रि नंथारामोन ओमफ्राय बेबायदि जाना होनायनि थाखायनो बहुद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय फोसाबदो दे बिमा नोङोबा माया माबाया अननो नेटानो जाया नै नेटानो आखाइ गिजायाखैला नोङो मबाइलखौनो होयो आं आङो बे लाइफआव थानाय नायबाय ओमफ्राय नै कि फुड दा खामानि गैया खबर फ्रम कर्नाटका अके ब्रादार थेंक इउ कर्नाटका अके ब्रादार थेंक इउ कर्नाटकानिफ्राय लाइभ होनाया बिदि आखाइ लानानै नै गोजौनो नै ओमफ्राय आखाइयाव लानानै होनायदों आरोखि आं बिदिनि थाखायनो आं लाइभ होनाय जाया मानो होनोबा नेटानो जायाना अफ्रि दैमारिया आदाया जोंना हरदोंमोन नै फंबाय होनदों बिदिनोसैलै आदा खामानि लाइभआनो जायालै फाग्लासो मानोथो हेल' ब्र होनदों ओइ नेटनि थाखायनो दां फाग्लालै सुराजथन माथो थांबाय थायोबो नेटानो जायाद्रा थांनाय नङालाय इउर नेट प्रब्लेम सार येस नेट प्रब्लेम ओरैबायदि फाग्लाखानै आं खोमसियावसो थाहैनायसै नामा नेट जानायनि ना माथो जाखो जारलालै गोरलायलायबाय नै अमा बिबुआ मा जोंहालाय बिमा नेटानो जाथाराखै हनै जोंनाबो मेदामा जिरायना दंगासिनो माबा माबि नायदों नुवाखै माथो जानांगौ जाखो बेलाय जोंनायफ्रालाय ओमफ्राय लोगोफोर थुब्रु होफैफिनबाय आरोना ओमफ्राय बहुद दुखुनांथावनि बाथ्रा दे मानो ओरै जगायनोलै नेटानो जाखाया ओरैबायदि फाग्ला आं एसे मोजां रायज्लायगौ नंदों जाया नेटानो बेखायनो गोबां आपडेट दंमोन भिडिअ आं होनोनो समानो मोनाखिसै भिडिअखौनो आपलड खालामनो मोनाखिसै थांलाय फैलाय थांलाय फैलाय थांलाय फैलाय ओरैहाय बि बसुमतारी इउटुब चेनेलाबो फेसबुक पेजावहाय इउटुब चेनेल ब्रादाराबो बिफा लोमजानायखौ नायनो थिनहरबाय हाखु दाखु थांबाय आं ओरैबो ओरैबो ओमफ्राय आङो भिडिअखौनो आपलड खालामनो मोनाखिसै दिनैहाय एकदमबारे मोजां दा आदा मोजांलै फंबाय मा होनला नेटानो प्रब्लेम नै मोजां रायज्लायगौ सानो आङो ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आङो जिरायनानैहाय लाइभ होनो हायाखिसै मबाइलखौ एसे गोजौ थिखांना लाबाय आङो ओमफ्राय नेटानो जाया नै रायज्लायगौ सानो आङो लाइभआव फैनानै एसे मोजांनो ओरैबायदि प्रब्लेम नेटानो मथा मथि फुङावबा मोजां जायोलाय ओमफ्राय फुङाव बेलासि बेलासियावथ' नङा फुङाव सानजौफुआव एसे मोजां फैयो नेटा ओमफ्राय मोनानि समावबाथाय बेबायदिनो आरोखि ओरैबायदि प्रब्लेम जानानै होयो ओमफ्राय फंबाय मा रोखोम मिथिंगा मालाबा थांगोनलै बेंगलाव नोंसिनि थिंजाय नोंसोरबो फैयोब्ला जोंनाव कल खालाम आंनि नाम्बाराथ' दङ नोंनावहाय मालाबा फैयोब्ला बेरायफै ओमफ्राय जोंबो मालाबा थांगोन नोमबाजैजों आंजों थांगोन बेंगलावहाय र' आंना लोगोआ बेंगलाव गासै हारसाफोर गोजासोलै बर'फ्रा गैथारा मादि खावब्ला सिबला थाङोलै सुराजथाबो थांखोना माखो ओइ सुराजथ दं होनदोंलै गैयाला गैया होनदो आं बानाय मोनसै नेट प्रब्लेमनि थाखायनो सोर सोर दं आं दं होनहरदो दे आं दरसिटि मोनलायलाङो बेखौहाय साबै दङ दंनायालाय सोर सोर दं जाखो कमेन्ट होनायफ्रा मिथिंगा फंबायाथ' दङ दा जोंना आं बिदिनि थाखायनो लाइभआव फैनोनो बासैलै लाजिसै आं नेटखौनो बबे गराय फबनाय जायगानिलै दानासो गिलायलांसै आङो आंनि भिउवार्सफोरजोंनो भिडिअ आपलड खालामनोबो टावारावनो थांनांगौ गोनांथार नांखाया थोद खुसेंग्राबो दिसटाबलै हमनासो गोथाङै गगमा गग होहैगारनायलै आंलाय जाथारालै 12 मिनिट थांलायबाय नै जेबो रायज्लायनाय जायाखिसै आङो मा खि लाब जानांगौ दे बिदिजों
अके ब्र' औ दङ फंबाय मालाबा नोंबो फैयोब्ला जोंनिथिंजाय होख्लायबो ओमफ्राय आंबो मालाबा नोंसिनिथिंजाय थांनाय जागोन र' थांनाय जायोब्ला कल खालामखागोन आङो आं कामाख्यागुरियाव थांबाथाय बे रसिक बिल माबाजोंहाय ओरै फैनानै आङो जथन उनाव हाबहैगोनलै र' मालाबा थाङोब्ला आंहाय जथोनआ बेसेबाव थामलायो बोसोरसेनि बारा दा ने जथोना 1.5 बोसोरसो थादोंलै आंनावहाय 1.5 बोसोरसो थाखादों बे जथोना ओमफ्राय कामाख्यागुरि बे रसिक बिल पार्कनि एसे सानजा खोला जायोलै एसेनो जथोन मोननाया गोबां थादों आंनावहाय बेंगलनि मानसिफ्रा बेसेबांबा गोबाव आं ओरैनो बेंगलनि मानसिफोरखौ ओरैनो फैलाय थांलाय जाबाय थादों आरो आंनाव ओमफ्राय मा होनदों मिथिं दा खुंगुर ब्लकआ फंबाया मा होनफिनदों आं बामोनाव थांगोन आदा आदसा जागोन जागोन फैब्ला कल खालामब्लानो जाबाय उनावहाय फैयोब्ला कल खालाम थांलाय फैलाय थांलायनांगौलै बर'जों बर' जोंना खानाय गोसोमब्लानो खुरमा ओरैबायदि साननांगौ आरो खानाय गोसोमबाथाय खुरमा आरोखि नोंसोरबो फै जोंबो मालाबा समाव बेरायहैगोन बेबायदि आरोखि थांलाय फैलाय खालामलायनांगौ ओमफ्राय आङो नेटआनो नै जाखाया जेबो दिनैहाय जेबो भिडिअ लाबोनायानो जायाखिसै आङो भिडिअ लाबोनो सानदोंमोन आङो मानो होनना बुङोब्ला टाइमानो मोनाखिसै आं भिडिअ बानायनोहाय मबाइलखौबो आखाइयावसो लागासिनो आं नै दिनैहाय ओमफ्राय लोगोफोर माब्रै दंलायो सोर सोर फैखो कमेन्ट खालामदो दे होदालाबायथारदोलै कमेन्ट खालामनाया ओरैबायदि खस्थ' आखाइयावसो दिन्दां लानानै दं नै आं मबाइला नै नुबाय दा ओरै खोमसिल'खा मैदेर फैहांल' नुखायो साइसआ खेला गेलेजायालै मैदेराबो फैब्ला माबा न'सो सिफायलाबायना गालाङो ओरैबायदि दां फाग्ला गोजासो मैदेरानो ओरैनो फुरा नांनानैसो फैखायो दां दिंग्रियाव फुरा माइब्रानि माथानि लोंनानैसो फैखायगोन न'सो गाफायलाबायलाङो थेवबो सिबायफोर जेबो खालामलाङाखै आरो मानसिफोरखौहाय न' गाफायनायाव हले बिटिआरखा दां फाग्ला गोजाखा ओंखायनो खेला खालामजाया मैदेरजोंबो नङाब्ला दैलामाव थाहैनानै ना एलेंगा लायसिगौ आङो मुथा मुथाल' खेला खालामजाया ओरैहाय दैलामाव फैबाथाय जारलाखा टर्स सेरलाबायलाबो होसोलाबायला बायसान्सआव खुनु बिसास गैया आरोना गुरु जन्थ्रुफोरजों ओमफ्राय कमेन्ट खालामलाबायसाबदो दे नेटआ एसे मोजां नांदों साला गुखुवाया नेट नाखौ जोख्रुबलाबायनोसो लुबैखायो आइदियाखौहाय ओमफ्राय मा होनो बिस्थिरन ब्लगआ मा होनो अफिसियेलाव होनदों गुड नाइट होनदों नै गुड नाइटलै ब्रादार ओमफ्राय आङो आखाइयावसो लागासिनो नै मबाइला दां फाग्लाखा उफाय गैया स्टेन्ड होनो हायाखिसै आं नेटआनो जाया नालाय ओमफ्राय सहेन ब्रह्मआ मा होनदोंनो मा खबर आदा खबरा बिदि गोदाव सोराव थांलाय फैलाय सोखो मोखो बिदिनो नेटआबो थांलाय फैलाय ओमफ्राय नै मा होनदों मिथिंगा फंबाया जोंना बेंगलनिफ्राय मा होनबावखो मा ओंख्रि जाखो आदा जोंना ओंख्रिया माबासो दिनैहाय आसाम ट्रेक्टर आरोखि अमा बेदर ओमफ्राय जेबो गैया खालि अमा बेदरल' आदा केजि दिंदाब लानानै फैसाबदो आङो बेखौनो होबाय जानाया दिनैहाय ओमफ्राय बिटि मा होननांगौ जाखो बिटि सरन ब्लक अफिसियेल मा होनदोंनो जाखांबाय नामा आदा जाखांबाय जाखांनायालाय दहन जाखांदों जाखांनाया बा कमेन्ट खालामलादोलै लोगोफोर दे ओमफ्राय नेट प्रब्लेमनि थाखाय माखासेफ्रा थांफिनबाय माखासेफ्रा दङ जायफ्रा दङ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबायलै आङो सान्थि बसुमतारी होनदों अबेनि नों आदा होस आङो दा चिरांनिलै सान्थि बसुमतारी चिरांनि ओरैबायदि चिरां बे दुम्बा बायदि चिरां एवनानै जाग्राया मानिसो आङो थेंकिउ ब्रादार आंनि लाइफआव फैनानै आंखौहाय मिथिनो थाखाय सोंहरनायनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसिडिसिनि सिङाव बदजरा होननाय गामिनि आरोखि आङो ना बे गामिनि मालाबा समावहाय फैयोब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय बबेबा लामाफ्राव लोगो मोनोब्ला थां होनानैहाय आंनि फल'वार्सलै होननानै बुंबानो जाबाय ओमफ्राय मा होनो जिबसन बसुमतारिया मा होनदों माथो थब्लाबाय थाखो आदा माब्रै दं आदा होनदों खनसेयाव हमदोसो आदा इउजाराव
मोजांलै नेटानो जायालै आखाइयावसो हमनांगासिनो दं आं नै मबाइलाखौनो मा होनबावनाय संसारा सोर फाग्लाखौ नुवालै ओरै स्टेन गैया मुं गैया लानानैहाय लाइभआव होनायखौलाय स्टेनालाय दङ दोनहांबाय आङो नेटानो स्रोद ना स्रोद थांबाय थायो ओमफ्राय अमाया बेसे केजि नोंसिनिथिं बड'लेण्डआव आदा जोंनिजों अमाया माबालै फंबाय है खुनु थिग गैया अमा बेदरा दहाय माजे समाय बाजार दिनबा जोंनिथ' ओरैहाय खैला मैला बाजारा सप्तायाव खेबबाय बराबर 300नि फानो आरो ओमफ्राय बिनि गेजेरावनो खम मोनो आरोखि मालाबा समाव बेदरा गोबां सिथारोब्ला नोङो 200 खालायनिबो मोनो बेबायदि आरोखि फंबाय नोंसिनि थिंजायबा मा रोखोम दामाबा ओमफ्राय हौरे माथो फुथिमारि पलासबारि बाजारजोंहाय अमा बेंगलावहाय नोंसिनिजों अमाखौ खोमोनानै हगारथोलै बिगुरिसो गोदानानै फानो आं खेबसे नुखांबाय फाग्लालै बिगुरि गोलाव गोलावै फानो अमा बेदराखौ ओमफ्राय सहेन ब्रह्म होनदों बि एस सि बि टि सि बिटिआर मा होनो मोनबावबो खस्थ' संसार जागासिनो आदा बर' हारिया औ कारेक्टखा सहेन ब्रह्म फंबाय बि एस सि एकर्ड जाबाय बि टि सि एकर्ड जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय बयथो माबा जाखो दा आंनि बुजिनायावहाय नैबे आथिं थोंथामखौ गायसनजेनबाय आरो ओमफ्राय जेनेबा फर एगजामपोल बेन्सआनो होन बा टिबेलानो होन बा सियारानो होन आथिं थोंथामजोंथ' जिरायजायाना जोङो मानसिया जिरायोब्लाबो लुंथिगोन लुंथिनायनि चान्स दं दा बेबायदि आरोखि जोंनि सरखारा दा माबाया जोंनि बर'नि डिमान्ड खालामनानै सरखारनिफ्राय मोननाया आरोखि ना जेनेबा टिबेलफ्राबोथ' आथिं थोंथामजों गसंनानै थानो हायाना दा बे साइस आरोखि थिगनो दा जोङो मा नांबावगौ आथिं थोंसे नांबावगौ आरोखि बि एस सि बि टि सि बिटिआर जाबाय नालाय ओमफ्राय दा आथिं थोंसे नांबावगौ दा बे आथिं थोंसेखौ जों गायसनोब्ला जों बर' हारिया बयजोंबो खौसे जानांगोन आरोखि होमब्लासो जों बे आथिं थोंसेखौ जों गायसननो हागोन आरोखि खौसे जानांगोन आरोखि जोंनि बर'आ होमब्लासो जों बे आथिं थोंसेखौ गायसननो हागोन होमब्लासो जोङो आथिं थोंब्रैब्लासो गसंथानो हाबाय दा थिग बेबायदिनो आरोखि आंनि बुजिनायाव दा ओंखायनो आङो माखासे पलिटिकेलखौ लानानैहाय गावजों गाव दाङाबाजि जाला आं बेवहाय बायो बिदिखौहाय आङो बयजोंबो मिलायलायनांगौ बेबायदिसो आरोखि आङो मिलायजानायखौसो लुबैयो आं खौसेथियासो बयनिबो मोजां जेरैहाय सेनजाया मुथा खायोब्ला बेखौनो सिफायनो थान जायो गंसे गंनैखौ ख्रामल' सिफायनो हायो बेबायदि आं पलिटिकेल हान्द बेबायदि आरोखि ओंखायनो आङो इउटुबार हिसाबैहाय आङो खुनु माबा गैया आरोखि ना मोनफ्रोमबो दोलोनि हान्जानि मिथिं दावथिङानो जाया मानो आं मोनफ्रोमबो मिथिं दावथिङाव एटेन्ड जागोन आं सोंगोन भिडिअ' खालामगोन बास बि पि एफनि जाला आं बि पि एफनिहाबो सोंगोन इउ पि पि एल नि जाला आं इउ पि पि एल निहाबो सोंगोन खुनु माबा पार्टि फिलिंस गैया आंजोंहाय आं इउटुबार बे डेम'क्रेसि कान्ट्रियावहाय हानायखिनिखौ आङो सेयार खालामगोन कन्टेन्ट लागोन आङो बास ओमफ्राय जेब्ला इलेक्सन फैयो जोंहाथ' बयहाबो पलिटिकेल राइट दङ गाव जायखौ मोजां मोनो बेयाव दब खिन्थु आं बर'खौ खौसे जाजानो लुबैयोलै रायजोफ्रा मा सानो सानबाय था आं खिन्थु खौसे जानायखौसो मोजां मोनो दा आथिं थोंथामल' जानानै दं जोंनिया जिरायजायाबो मोनजायाबो सियारा टिउबवेलाबो ओंखामबो होफैजाया लुंथियो बेबायदि साइस जानानै दं आरोखि जोङो बर'नि सरखारनिफ्राय मोननाय माबाया आरोखि जोंनाथ' डिमान्डआ बड'लेण्ड सेपारेट स्टेटसोमोन खिन्थु हनै दिन्दांदां जाहैबाय माथो खालामबावनाय दा बेनिखायनो आथिं थोंब्रै गायसननो थाखाय जोंनि बर'आ खौसे जानांगोन आरोखि आं बेखौसो बुजियो दस्रा मा बुजियो बुजिबाय था गाज्रि मोनोला मोनथोंसै आंखौहाय बेखिनि बुंनायखौ आरोखि ना पलिटिकेलनि बाथ्रा बुंब्लाथ' सोरबा बायदिया सु हाबमा बायदिबो जाग्रा दङ दे कमेन्ट फरायनि दे बयनिखौबो बांद्रायसो बुंफ्रांलायलांबाय आंनिया आंबो मा होनदों चिरांनि दा अके चिराङानो मोजांलै दावराव दावसि जोलुर जोलार ओमफ्राय दे कमेन्ट खालाम फरायबावनोसै दे दानसोरां बिटिवाइ ब्लग भिलेज ब्लग मा होनो आदा आंनि चेनेलखौबो नोंनि भिडिअआव जागोन खुनु टेनसन गैया दे जागोन दे ओमफ्राय सान्थि बसुमतारी आं बेखौथ' फरायखाबाय आं आदा छत्तीसगढ़आव दं आदा सि आर पि एफ अके थेंक इउ ब्राद दे मोजाङै मोजां
थाबाय था बेबायदिनो जाफुंसार खालामनो नाजा माथो खालामबावनाय सोरबा बायदिया गावनि उदैनि थाखायहाय जब मावनोबो गोनां जायो उफाय गैखाया जोङो मानसि हिसाबैहाय संसाराव जोनोम जाफैब्ला खौबो लानो गोनांखा मानो होनना बुङोब्ला खालामनायनि फिथाइयासो गोदै दे मोजां मोजां थाबाय थानो हाथों मोजाङै मोजां जाफुंसार जाथों दै ब्रादार थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखाय दा मिथिंगा खुंगुर ब्लग जोंनियाबो 300आनो आदा जानो आदा आंलाय माथो अ अमा बेदरा बै पलासबारि होननाय मिथियोदा नों पलासबारि फुथिमारि फालाकाटा होननाया बेजों नुदोंलै माबायावहाय बे फालाकाटा बाजारावहाय नुदोंमोन आङो माबायाव अमा बेदराखौ ओरैनो खोमोनैनो बिदि खोमनायनि ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायबावनोसै दे सहेन ब्रह्म दे आदा गुड नाइट अके फंबाय गुड नाइट आंनि लाइफआवहाय दसेखिनिब्लाबो जयेन जाफैनानैहाय आंजोंहाय लाइभआव थाफानायनि थाखाय थेंक इउ दै ओमफ्राय आं कमेन्टखौ नायबावनोसै आर जि ब्लग होनदोंनो मा होनो सानसारि रायज्लायलाय आदा अ सानजारि रायज्लायलायनाया थारमाने सानजारिखौ रायज्लायनो जायो लोगोफोरजों रायज्लायनाया लोगोफोर थानांगौ आरो ओरैनो माने लोगोफोर थाबा साबसिन जायो नङा होमबा ओमफ्राय दा लोगोफोर गैयाब्लाथ' बायो साखाथियाव लोगोफोर थाबा साबसिन जायो आरोना दा बेनिखायनो एसे बारा माबा जालायलाङा नङा होमबाना सुइट जाया बेनिखायनो लोगोफोर थायोब्ला साबसिन जायो आरो ओमफ्राय लोगोफोरजों रायज्लायबाय थायोब्ला थारमाने रायज्लायनो हायो हानाया एसे एनैबाबो नङा होमबा ओमफ्राय माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो ना सानजारिखौबो रायज्लाय जायो रायज्लायबाय दा बिदि आरो ओरैहाय खोमसिथारलै बोरैबाबा मैदेर फैलाय ओमफ्राय ओरैजाय फैयोब्ला हाग्रानि मैदेरा न' बां सिफायलाबायथारोलै जां फाग्लाखा फुरा दिंग्रियाव नांनानैसो फैखायो खोमालै दा ओंखायनो बारा गद मोनलायलाङा आङो खोमसियावहाय ओंखाम जायाखैलै एसे फाग्लालै सारास ब्लग आदा गुनि सिस्टार थेंक इउ आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखाय नेटआनो ओरैबायदि जखा लाजिया थांलाय फैलाय बेखौ खुनु स्पिड जाया आं नायना मोजां थाबाय थायासो मोजां मोनो आरोना गुड नाइट अल सै दे बे थाथोंसै बयनिसिमबो ओइ फाग्लालै नेटआ